खुलुमबाय गिबियावनो बड'जोब नेसनेल नायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंबरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जोंहा आसाम सरकारनि स्किम मुख्यमन्त्रि कृषि सा-साजुलि योजनानि बागै आं खोन्थाहरनो सानदों दै। नोंथांमोना बे स्किमनि जोहै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हायो दै। 5,000 रां नोंथांमोना मोननो हागोन आरो बेल' नङा, नोंथांमोना माखासे बेनिफिट्सबो मोननो हायो। आं बिनि बागैबो खोन्थाहरगासिनो दङ। गिबियावनोथ' नोंथांमोना बे स्किमनि बागै गोबां मानसिफ्रानो खोनायाखै जानो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन, बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्टस नांगौ एप्लाइ खालामनायाव, बेफोरनि बागै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। भिडिअखौ बिनिखायनो गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाबाय, जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम स्किमनि नामखौ आरोबाव खेनसे बुंहरबावनो सानदों। स्किमनि मुङा जाहैबाय जोंहा मुख्यमन्त्रि कृषि सा-साजुलि योजना होनना बुंनाय जादों। बे जाहैबाय जोंहा आसाम गभर्नमेन्टनि स्किम। दा बेहाय माखासे डिटेल्स होदों, जेनेबा स्किमखौ माब्ला लन्च खालामनानै बेखौ बुंदों। स्किमखौ जोंहा 2018-19 फाइनान्सियेल इयाराव बेखौ लन्च खालामनाय जादोंमोन ना, बेखौ नोंथांमोना फरायना नायनो हागोन। दानिया आं नोंथांमोननिसिम बेहाय खोन्थाहरनो सानदों बेनिफिट्स एबा खाबु। नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामोबा मा नोंथांमोना बेनिफिट्स एबा खाबु मोननो हागोन, बेखौ बेहाय लिरनानै होदों। 5,000 रां मोननो हागोन, बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखाबायानोसै। फाइनान्सियेल एसिस्टेन्ट हिसाबै नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टआ सोनानै हरगोन नोंनि बेंक एकाउन्टआव 5,000 रां। दा बिनिफ्राय बे 5,000 रांनि अनगायैबो नोंथांमोना माखासे बेनिफिट्स मोननो हागोन। जेनेबा जायफोर आबादारिफोर, नोंथांमोनासो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो बुंहरनाय जाबाय दे। दा नोंथाङा जायखिजाया नोङो आबाद मावबा, बे आबादखौ नोंथाङा माबानो थाखायथ' माखासे टेक्न'लजिनि नोंथाङा हेफाजाब नांगौ जाखायो। दा बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ माखासे टेक्न'लजिनि हेफाजाब होगोन बेहाय बुंदों आरो। जायखिजाया मा नांगौ जायो, गुबुन गुबुन फसल मावनायावथ' नोंथाङा माखासे गोबां हेफाजाब नांगौ जायो टेक्न'लजिनि। दा बेनिखायनो बे स्किमनि जोहै नोंथांमोना बेनिफिट्स मोननो हागोन। सरकारा नोंनिसिम माखासे टेक्न'लजि एबा हेफाजाब होगोन आरो जाय आबादखौ मावदों बेखौ नोंथांनिया जाहाथे आबादा मोजाङै जायो, बिनि थाखाय माखासे गभर्नमेन्टआ टुल्स प्रभाइड खालामगोन होननानै बेखौ बेहाय बुंदों दै। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दै। बेहाय गोबांथार पइन्ट लिरनानै होदों, गासै 9 पइन्ट दं। बे 9 पइन्टखौ नोंथांमोना फरायनानै नायफैजोबनो हागोन। जायखिजाया आं नोंथांमोननिसिम बेहाय मथा खोन्थाहरनाय जाबाय आरो नोंथांमोना जायखिजाया आबाद मावा मानो बे आबादखौ सरकारा हेफाजाब खालामगोन, जाहाथे नोंथाङा बे फसलखौ मोजाङै दिहुननो हायो बिनि थाखाय। दा बेनिखायनो एप्लाइ खालामनो थाखाय दानिया मिथिनांसिगोन एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि जानांगोन। दा बेहाय गासिबो आसामनि फार्मारफ्रानो आसामनि आबादारिफ्रानो एप्लाइ खालामनो हागोननो। बिनिफ्राय स्मलानो जा मार्जिनेल फार्मारानो जा गासिबो एप्लाइ खालामनो हागोननो। दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन आबादारिना 21 बोसोर बैसो जानायनिफ्रायनो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एलिजिबोल जायोनो एबा एप्लाइखौ खालामनो हागोन बेहाय बुंदों। दा बेहाय आरोबाव मोनसे खोथाखौ बुंदों दै, जेनेबा नोंथाङा दायो 20 बोसोर जाबाय एबा गोबां मानसिफ्रानो 20 बोसोरनि बारबाय जानो हागौ, अब्लाबो नोंथाङा दायो आबादारिनि खामानिखौ मावगासिनो दं जानो हागौ एबा आबाद मावगासिनो दं जानांगौ। नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबोनो जाबाय, नोङो आबादखौ 3 बोसोरसिमा मावनाय जाथारनांगोन दै। कनजिकिउटिभ बेहाय बुंदों आरो जेनेबा नोंथाङा खनसेनो 3 बोसोरसिमा नोंथांमोना आबादनि खामानिखौ मावथारनाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एलिजिबोल जागोन। जेनेबा नोंथाङा साननो नाङा देग्लायसो आं आबादखौ मावनो सानदों अब्ला एप्लाइ खालामनो हागोन, बेबायदि नङा दै। नोंथांमोना बोसोरथाम खामानि मावनाय जाथारनांगोन आबादनि, अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बे स्किमनि थाखाय। दा बिनिफ्राय जायफोर किसान क्रेडिट कार्ड दङ, नोंथांमोना गासिबो बे स्किमनि थाखाय एलिजिबोलनो एबा एप्लाइखौ खालामनो हागोननो। एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गावबागाव बेंक एकाउन्ट थानो नांगोन, बेखौ बेहाय लिरनानै होदों। बिनिफ्राय न'खराव सासेल' मानसिया एप्लाइ खालामनो हागोन एबा एलिजिबोल जागोन बे स्किमनि थाखाय, बेखौबो मिथिना लाबोनो जाबाय। जायफोर न'खराव 1 एकड़ एबा 3 बिगाल' हा दंबाबो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एलिजिबोल जागोन, बेखौ बेहाय लिरनानै होदों। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दे। दा बिनिफ्राय फैदो जोंहा एप्लिकेसन प्रसेस। बिनिफ्राय मा डकुमेन्टस नांगौ नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय। गिबियावनो आङो मा डकुमेन्टस नांगौ बेखौ खोन्थाहरग्रोनो सानदों। जेरै आधार कार्ड नोंथांमोना होनो नांगोननो, रेसिडेन्ट सार्टिफिकेट जायखौ जोङो PRC सार्टिफिकेटबो होननानै बुंनाय जायो, कास्ट सार्टिफिकेट, SC बा SC सार्टिफिकेट, ST बा ST सार्टिफिकेट जायखौ जोङो ट्राइबेल सार्टिफिकेट होनना बुंनाय जायो। एज प्रुफ नोंथांमोना होनो नांगोन। एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना आधार कार्ड, भटार कार्ड होनो हागोन। प्रुफ अफ एग्रिकालचारेल लेन्ड होननानै बेहाय बुंदों, नोंथांमोना गावनि लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन। बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंथांमोना होनो नांगोन। रेशन कार्ड, पासपर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना होनो नांगोन। मबाइल नाम्बार ओमफ्राय आन्डारटेकिं माखासे बेखौ बेहाय बुंदों। बे जाहैबाय जोंहा माखासे गोनां डकुमेन्ट्सनि खोथाया। दा नोंथांमोना डकुमेन्ट्सनि बागैबो मिथिखाजोब्बाय। दानिया फैदो जोंहा बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन।
एप्लाइनि एप्लिकेसन फर्म दङ नैबेहाय होना दोनखादों आं बे एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दा बे स्किमखौ नोंथांमोना जाथा मोनला एप्लाइ खालामनो हानाय नङा दा जोंहा बे स्किमखौ बोरैया एप्लाइ खालामनो हागोन एबा बोरै माब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेखौ आं मोजाङै डिटेल्स खोन्थाहरनो सानदों जोंहा बेखौ एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ आसामनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ जोंहा माब्ला अनलाइन एप्लाइ जागोन बिनि बागै बिथांमोना गावसिनि वेबसाइटआव एबा मिडियानि गेजेरजों बिथांमोना मिथिहोहरगोन दाथ' जोंहा एप्लाइआ जायाखै दा नोंथांमोना बेखौ मिडियानि गेजेरजों मिथिगोन एबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोना खोन्थाहरगोन दा जोंहा बे स्किमनि थाखाय एप्लाइ जागासिनो दं होननानै दा जायखियानो माने गासिबो एप्लाइ खालामनाय बिथांमोनानो मोनजोबनाय नङा आं बिनि बागै खोन्थाहरगासिनो दङ जोंहा एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट बिथाङा माने बे एप्लिकेसनखौ कालेक्ट खालामगोननो बेखौ बेहाय बुंदों बिनिफ्राय ग्राम पन्सायत नोंथांमोना गाव पन्सायत एबा नोंथांमोना एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार बेहाय अफिसाव थांनानै नोंथांमोना बे स्किमनि बागै आरोबाव आबुङै सोंहैनो हागोन माब्ला जोंहा बे स्किमनि थाखाय एप्लाइ जानो हागौ बेफोरनि बागै नोंथांमोना सुलु लाहैनो हागोन दै दा बेहाय जायफोर एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार एबा गाव पन्सायत बेफोर माने गासिबो माने डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि बे नोंथांमोना बिसोर माने गासिबो मिथिजोबगोन आरो माब्ला एप्लाइ जानो हागौ बेफोरनि बागै माबादि बहा थांनानै एप्लाइ खालामनांगौ सोरनो साबमिट खालामनांगौ मा डिटेल्स होनांगौ बेफोरनि बागै बिथांमोना पुरा मिथियो आरो दा बेखौ बेहाय बुंदों माने बिथांमोनानो बेनिफिसियारि लिस्टखौबो बिथांमोनानो खालामगोन दा बेनिखायनो नोंथांमोना बिथांमोननियाव थांनानै सोंहैनो हागोन होननानै बेखौ बेहाय लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैनो हागोन दै माखासे आरोबाव बेहाय स्टेप्स होदों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दानिया जोंहा खैजनसोआ बे स्किमनि थाखाय बेनिफिट्सखौ मोननो हागोन बेखौ बेहाय लिरना होदों नोंथांमोना नायनो हागोन गासै 5 लाख आबादारिफोरखौ बे स्किमनि थाखाय सेलेक्ट खालामनाय जागोन बेखौ बेहाय बुंदों आरो माने नाम्बार अफ बेनिफिशियार विल बि टटेल अफ 5 लाख फार्मार्स होननानै बेहाय बुंदों गासै 5 लाख फार्मारफोरखौ बे स्किमनि थाखाय इलिजिबोल खालामगोन एबा सेलेक्ट खालामगोन होननानै बेहाय बुंदों दै नोंथांमोना नायनो हागोन आबादाव नोंथांमोननो थाखाय हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना माखासे टेक्न'लजिनि हेफाजाबखौ नोंथांमोना सरकारनिफ्राय मोननो हागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोनाथ' दा मा खालामनांसिगोन नेनो नांसिगोन दाथ' जोंहा एप्लाइआ जायाखै जोंहा आसामनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ जेब्ला अफिसियेल वेबसाइटआव खोन्थाहरो एप्लाइआ जागासिनो दं बिनि थाखाय एबा जाबाय अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो आबादारि नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामना लानो हायो एप्लाइआथ' जोंहा जाखागोनखा बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाङा दा बेनिखायनो नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय आपडेटआ जेब्ला फैगोन अब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया गासिबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय बेबायदिनो नोंथांमोना आरोबाव माखासे गोनां भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों